दे ओमफ्राय बारा गोबाव खालामबाय थाला थांसै। गासैखौबो सोजोबदोंना थास' फिथा हा? औ सोजोब्बाय दे गारियाव दोनहैजोब्बाय आङो आयै। दे होमबा आयै बारा गोबाव खालामबाय थाला थांसै। दे बारा आथुर नङा माखौ एसेबां आथुर खालामबाय दङ नोङो मोनहैगोन ना टाइमाबो बारा जायाखै दासो 3थाल'सो जाबाय। मोनहैनायावनो एसे मोनाखागोन ना आयै थाब थांनायानो गाहाम। दे आरो माला फैयो बैसागुआव फै। नायनि र' आयै आं थाङाबाबो नों थां। दे नाय दे होमबा ना आयै थांसै। दे जाबायसो फैबाव दे। बिजुलि माथो थांनो ओंखारबायानो दिनै थानो हागौमोन ना? थागोन होनना बुंदोंमोन खोमा माथो नोङो? थाबाय थानो हायाहाय न'आव रावबो गैया। औ नंगौ नंनायालाय खोब माखौबा मानो माथो होफैदोंबा? बे थिलुआ खम मोजां मोनदों गोजोननाय मोनलायदों खोमा गोसोखौ। सानसेयावनो नायबायसो दं खोमा बे लैथोस्रिखौ। बेलाय नायबायानो दं माथो। आं बेखौ नायनाङा होननानै बुंखादों मानो नायबाय दं बियो? र' न'आव थांनासो होगोन आं बेखौ। बे साला लैथोस्रि बुरैयाबो मा मोनफैदों? जोंफोरखौलाय मानो माथो होफैनांगौ? जोंफोरनिसो गोसो माला थाङो थाङा। खोब मोजां मोनदोंमोन खोमा आरो एकसा थाबाय थानायखाय। दे होमबा आयै थांसै। दे होमबा थां। दे होमबा थांदो नोंसोरो। माबा बैसागुआव फैबानो जाबाय नोंसोरो। फै दे फैयालासिनो थानाङा। नायनोसै मा जायो। बे टिल्लुआ लैथोस्रिखौ दाबो नायबाय दङ? थौ दे थांसै टिल्लु। थौ। मा टिल्लु थांनो बादोंमोन नामा नोङो लैथोस्रि बुरैखौ नुनायखाय? माबायदि खोथा बुंदों नोङो बिजुलि? थांनो बादोंमोन ना नोङो लैथोस्रिखौ नुनानै? आं मिथिगौ आरो आं नोंखौ नायनोनो होआखैमोन नों मानो नायबाय दं बेखौ? न'आव थांनासो होगोन आं नोंखौ। आं दुखु मोनबाय टिल्लु आं दुखु मोनबाय। बिजुलि नों माबायदि खोथा बुंदोंलै? आंलाय माला लैथोस्रिखौ नायखो? आं लैथोस्रिखौ नायाखैथ'। आरो खेबसे खेबनैलाय नायनाय थांखागोन ना। मा होनदों नोङो? दे आयै थादो थांसै। दे थां मोजाङै थां। थाबावनो हागौमोन दिनै मानोथ' थांब्रबखौ दे? बुंबायानो माथो न'आव रावबो गैया होननानै। आरो नोंनि बायदिथ' नङाना मालाय बिनिया सना गना दंसोयो हौवाया अननानै होनाय बिमाया अननानै होनाय आंबो होदोंथ' बेनो। नाथाय नोंनियासो जरासेबो गैया बेनिखायनो जेबो गिनाय गैया आरो। ना नोंनो न'निफ्रायनो हरदों ना नों गावगायानो बायना लानो हादों? आरोथ' रामोनदा आबानियाबो एसेबांबो फैसा गैयाना नोंनो बायना होबाय थानो बेफोरखौ। बेनिखायनो गियो आरोहाय सिखाव उनु फैबाथाय लांजोबबालाय मा जागोन? थांथो। मा बिहामजो नोङो थाजानो लुबैदोंमोन नामा बिसोरखौ? बिजुलिखौथ' थाजानो लुबैयाखै खोमा? टिल्लु जाबायसोखौसो थाजानो लुबैदों खोमा ना नोङो बिहामजो? बेफोरबायदि नङालै आयै। बेफोरबायदियानो खोमा। माथो टिल्लुनि फुराना गोसथोनाया नोंसोनो माथो। औ आयै आंमोन। नाथाय थेवब्लाबो दाथ' बेजों जेबो सोमोन्दो गैलाना। आं बेफोरखौ दा जेबो सानला आयै। नंगौ सानसे समाव आं टिल्लुखौ मोजां मोनोमोन। नाथाय दाथ' आं मोजां मोनलाना बेखौ। जेब्लानिफ्राय रामोनदाया आंखौ नांगौ होन्दों हाबा खालामगोन होन्दों बै समावनो आं टिल्लुखौ नागारखादों। माने आं बेनि बागै साननायखौनो आं बाद होखादों। बेनि फारसे आंहा दा जेबो गैला। आंखौ बेफोरबायदि बुंनाङा आयै। दा जोंलाय मा मोनथिगौ नोंसो मोनथिगौ दा। आरो मोनसे खोथा बिहामजो रामोनदाया नोंखौ मोजां मोनाखै नोंसो रामोनदाखौ मोजां मोनदोंमोन ना? रामोनदायासो आंखौ सोंग्रोदों आयै। जेनेबा रामोनदाया आंखौ सोंग्रोदोंमोन आरो आं नोंखौ हाबा खालामगोन नों आंजों हाबा जागोन ना जाया होननानै। ओमफ्राय आरो आंबो जागोन दे होनना बुंबाय। रामोनदाया बेफोरबायदि नङायानो बिहामजो नों थगायबा जायाना नों बेफोरबायदि बानायना बुंबानो जायाना खोथाखौ। थगायाखै आं आयै। आं थगायदोंबा नोङो रामोनदानो सोंबानो जाबाय। बेफोरखौनो सोंनांगौ जाबाय नामा लासिं सिंनो सों आं। आइया आंखौ टिल्लुनि एक्समोन होननानै मिन्थिबाय। बेनि थाखायथ' आंखौ रागा जोंगासिनो। ओमफ्राय दा बिसोरो आंखौसो सानो खोमा रामोनदाखौ आं बब्रायना लादोंमोन होननानै। बेफोरबायदि नङालै आंखौ मानो गाज्रि सानो नोंसोरो? बिमा ओंखाम मोनबायना मोनाखैलै? मायो? ओंखाम मोनबायना मोनाखैलै? ओंखाम मोनाखैबालाय मोसिखौनो खेबसे नायनो थांसैलां। खालि ओंखाम जानोखौल' खां हा? बनफोरखौबा हले सिना होनो रोङा। माथो जोंनो नागिराखै? ओंखाम संनोदि ओरैबायदि खस्थ' जादोंना इसोर। गथ' सासे दङ बेनि थाखायसो ओंखाम संना होयो आं सानफ्रोमबो। नङाबा नोंनो ओंखामखौनो संना होआमोन आं। दाखालिबावो एसेबां मोजाङै बन सिनना होबाय मारो गाख्रबबावदों बे? नङा बनखौनो माबायदि बन सिनना होदों नोङो? जोंनायानो थाङा गोमोरबायल' थायो माबा।
माबायानो बिफाङानो मोजां नङा खोमालै बिनिखायनो जोंनो नागिराखै बिमा। साला मोजां मोजां बनफोरखौ सिना होनो रोङा बेसेदि खस्थ' जादों आंसो मिथिगौ नोंनि बायदि ओरैनो मोनजायाखैना आङो नोंनि बायदि बायसोआव थाङै थाङै हिनजावफोरजों लाइन मारि मारि आं मोनजायाखै मिथिबाय बारमासनि बिराद रागा जोङोलै आङो ओंखाम संनो होनबानो बिराद रागा जोंग्रा जाबाय गेसखौबोथ' सोनो हायाखैनो साला बोराय मांग्रांग्रां बोरायसो नोङो आंसो बेसेबा बोराय जागोन आंसो 30-40 बोसोरसो गिदिर जागोन नोङो खानायाव सुपार फास्मल लाबाय गद्रेजखौ लानानैसो नोंनि खानाया गोसोम जादों नङाबाथ' खानायानो फुरजोब्बाय बोराय मांग्रांग्रां साला बोराय मांग्रांग्रां जानानैबो नै दाबोसो हिनजावफोरखौ दान्दा मारियो लाजिनोबो रोङा खोमा मा मैगं बेफारि हिनजाव फैथाराखै नामा माथो सानथाम जाबाय थाङिया नोङो हा फैयाखै खोमा ओइ मा जासि बुंबाय थायोलै बिमा मा लाजिनोबो ओंखारा ना मायो फिसालादि सासे दं न'आव मा नों मिथिया नामा आंलाय नंगौखौसो बुंदों नङि बाथ्रा बुंदों नामा नंगौ बाथ्रा बुंबालाय माखौ एसेबां लाजि मोनो बोराय मांग्रांग्रांनो बेफोर धान्दाखौ नोङो बाद होदो न'नि खामानिफोराव गोसो होग्रा जादो बनफोरखौ मोजां मोजां सिनना हो मिथिबाय खामानिफोरखौनो मोजां मावनो नागिरा जानला मानला मावना दोनो माने जेबो थालानो गैला मा जाबावनो आरो आंनाव थाब थाब ओंखाम बिबाय थानाङा दे खनले मिथिबाय मानसिया मा अरखौनो लागायनो हायाखै बाल रानगोन खोमा दे बना साननैसोनि उनाव माने सान्दुङाबो बारा दुङाखैना दुङाखै जागोन खाना साला खानाया ओइ ओंखामा मोनाखैबा मोनाखै आरो बेखौनो एसेबां बखिनांगौना बिमा नों दै मोसौखौनो खेबसे नायनोसैलां आं थां अबावबा हिनजावफोर लाइन मारिनो मोननोबो हानाय थां हाग्राफोराव थै आंग्रां मांग्रां बुंला बायोलै नोंबो सासे गुन्दाया साला एक नाम्बारि गुन्दा थान्दा लाबाय थायो हिनजावफोरखौ मैगं बेफारि लाइन मारिग्रा हिनजाव फैमाराखै बिनिया बेनिखायनो बे सानथाम जाबाय थाङिया एकदम खर'खौसो गुदुं मोनलायलाङो आङो बे बोरायनि बागै सानबाथाय नङा दा बेफोर टाइम गैलाना बोरायबाय दा जोंसो सिख्लाय दङ नाथाय बेयोथ' बोरायबायना बैसो जाबाय मा बुंबावनो पार्टि बनाबो जोंनो नागिरा ओरैबायदि खस्थ' मोनबाय आङो माथो बुंबावनो गेसबो सोनो हाला बैराय माथो भारत दारिसो बिहामजो अबावबा थांनो ओंखारदों ना मायो दादै ओंखारनायालाय ओंखारदोंमोन र' माथो जोदौसि बाजै आरो गबदाखौ नुथाराखैलाय अबावबा थांदों ना मायो गैया बिसोरो गैथ'वा माने गबदाया गुवाहाटियावसो दंहैयोमोन ना बेयाव माने एसे बोरैबा माने आथिं सानाय ना मा जादोंमोनलै बेयाव थांदों आइयाबो जाबायानो दे दिनै सप्तासेसो जाबाय थागोन खोमा मास मोनसेसो दा आं न'आव हारसिंसो दादै नंगौना नङालै बिहामजो नंगौ दादै बेनिखायनो नोंसोर नुवाखै सानैबो गैया बिमा फिसा आङो मालाबा बिनानावमोनखौसो लिंहरो उन्दुनो आं हारसिं जानानै दङ खैदिनसो जाबाय ओजों थाहैनाया माबाया बाजैया जाबाय 10 दिनसोआनो जाबाय अ नंगौ नामा दे माथो बुंबावनो आरो औ दादै दे होमबा दादै आङो माने सकआव थांना फैनि र' दे बिहामजो दे थां मायबाफोर लायनो नामा एसे हाथाय खालामहैनि र' रांखावरि मादैखौबो नुथाराखै बे साननैसोआ मा लोमजादों नामा बिबो औ दाखालि लोमजादोंमोन बिबो लोमजानायालाय एकदम गोसायानो लोमजादोंमोन माथो बुंबावनो बेमारानो जोबालै आंहाबो आथिं सानाय जाबाय दङमोन नै दिनैसो मोजाङै थाबायनो हादों माथो बुंबावनो दादै खालि बेमारल' औलै बिहामजो दे होमबालाय दादै आङो सकआव थांना फैनि र' दे बिहामजो दे थां बिहामजोआलाय नंगौखौसो बुंखो ना नङिखौसो बुंखो बिहामजोआ बुंदों 10 दिनसो जाबाय होननानै नाथाय आं दाखालिबावो बिसोरनि न' उनथिंजाय गांसो हानायाव माथो जोदौस्रि आब'नि गाख्रावनाय बायदि खोनादोंमोनलै आङो आंनाथ' 10 दिन जायाखैलै सप्तासेसो जाबाय मंगलबारै हाफैदोंमोन ओमफ्राय दिनै समबार होमबा 7 दिन बिहामजोआलाय थगायदोंसो ना मायो आंखौलाय माबा एसे थगायनायनाय मोनदों आं खेबसे नायहैनायासो हामगोन ना मायोथाय औ नायहैगारनोसैलै आं खेबसे माने आं खोनानाया सप्तासेल'सो जाबाय बिहामजोआ बुंदों 10 दिन नायनोसैलै आं साला बिहामजो गैयियावनो न'सिम थांनानै नायहैथारनोसै आं सिखावसो सानाथ' आंखौ है सिखाव आरो मानो साननो दे मानसियालाय मानसिनि न'आव फैखायो आरो आंथ' गुबुन गामिनिबो नंबावाना आरो आं ओरैनोबाबो गेजेर गेजेर फैखाबाय थाखायोमोन दे बिसोरनाव सिगांबो मोसौ थानाय समावथ' आंनो गांसो हाना होयोमोन बिहामजोआ न'आव थांनायाव आंसो हाना होदोंमोन ना ओइ आं नायहैमारनोसैलै न' खाथिसिम थांनि र' थांनानै खोनाबाय थागोन आं होमबानिया मानसि दंना गैया मोनथिगोन नायहरनि र' खिरखिजों है माथो पर्दा खोबनाय गोजा नुनायानो थाङा
माथोखौनो होनो नायनोसै खोमालै आं। बाजै एसे गोसायैनो होबावनो माथोखौ। बाजै फैयाखैथ' रावबो। बाजै है गोसा गाख्रबना होनबावगोन। ओइ बाजै। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सरि एकदम समानो गैथारालै भिडिअखौथ' गोलावै लाबोनो सानो नाथाय समफोरखौनो मिलायना मोनथारला आङो बिथिंजाय एकदम न'आवबो प्रब्लेम सोलिगासिनोलै लोगोफोर एकदम प्रब्लेमानो जोबला माथोलै आंहाथ' खर'फ्रानो गुदुं जाग्लिजोब्बायलै सानै माथो प्रब्लेमफोरानो जोबनो रोंला मा जाबावनो बे जिउआव थांना थानानै जेबो लाबानो गैला रखम जाबायलै बे गायदेया रागासो जोंलाय लांबाय आं बाल दे लोगोफोर माथो खालामबावनो आरो भिडिअखौ मोजां मोनबाबो मोनाखैबाबो लाइक होदो मोनसे कमेन्टबो हरदो मोजां मोनदोंना मोनाखै आरो लोगोसे जायबा साबसक्राइब खालामना लायाखै साबसक्राइबबो खालामना लादो थाथ'लायदो होमबा लोगोफोर एकदम थांनोनो गोसो गैथ'वामोन नाथाय मा खालामबावनो समानो गैथारलाना दे होमबा लोगोफोर गाबोन लोगो मोनलायसिगोन जेबो प्रब्लेम जायाबा ना नाथाय प्रब्लेमानो जाबाय थायोलै एकदम दे थेवब्लाबो हाजार प्रब्लेम जाबाबो बिदिनो गेजेर लाबोबाय थागोन आङो मा बुङो लोगोफोर नोंथांमोनखौबो गोसोखांबाय थायोलै एकदम दे होमबा लोगोफोर टाटा बाय थाथ'दो दै थांसै आङो एकदमबारे गाज्रि मोननाङा सरि एकदम भेरि सरि भिडिअफोरखौबो मोजाङै इन्टारेस्टिंखौनो बानायनो हायाखै र' साननैसोनि उनाव प्रब्लेमफोरा जोब्बाथाय एसे मोजाङै लाबोगोन आं